राजाफोर खोनासं रायजो राजाफोर जों फैदो जल जीवन मिशननि खौरां लाना जल जीवन मिशननि खौरां लाना लोंनो नांगौ गोग्गो दै लोंनो नांगौ गोग्गो दै मैगं सुनाय जि सुनाय नांगौ जोंनो दै जिब जुनार मोसौ मोसा नांगौ जोंनो दै जिब जुनार मोसौ मोसा नांगौ जोंनो दै जिब जुनार मोसौ मोसा नांगौ जोंनो दै Bawa kuna tak malah main le, rok pula si tan tidak gerak, parah buat. Bah, ya si parah tak kena makan. Ulat fail bah, kaji bah, ayo lah, malah ada sunani, yang mana jangan dulu, sunani. Oh jangan dulu karlah isi nasi. Ơi, cảnh gì mà một bầu thằng ai ơi, không đi phải lên tụi liêu, thằng này không ăn ngon, ta chỉ tụi bây giờ, bữa nay cũng đi lên xí cái này, bữa nay phương này, hôm nay, cái chơi mình sao? Hôm nay cái gì mà, nếu mà sao không chịu được, sao làm gì lại nó vậy này? Cái này nó không có sự gì á, nó có sự gì không cũng là vậy. Bisa. Penas tuh, kami kan kalian nak baik, kasih dia nak, benda ni pulau mana, benda ni pulau. Acha, ni mulai kan cuma, benda pulau ni bayi ni mama kaman mau bude, curang je ni. Kamu ni kamu tu sudah bila ah? Orang lain tak tahu kau ni. Siapa orang yang tu nak kau? Dah, ni diputai tu kerja. Luar sana tu, dosa ni tu beramal. Tu dah ni baik ni lagi. Muli tu kaman mau buat. Saya tu tadi beli tadi gelas itu suhu lagi. Ibu cakap ibu tu mana? Ayah, pulsa. Masuk ke? Mengemas dengan dia, ah? Angin rumah sana ni, kau dan kamu rumah sana tidak mana nak? Seperti nama pion, angin macam pion. Acha, tidak baik sana dia. Mungkin dia baik. Di sini kita mau, baik juga. Beliau jalan, ha? Bisa. Aduh, baik. Apa yang makan bunga apa? Apa dia man? Baik. Nong ni tak ada nana, nong tahu tak? Cuma ada kecil boy. Itu apa? Saya dia nak angkat dia yang itu. Kemana angin kemana itu? Saya tahu je dah air. Nana tu dah apa yang kita ni tu nak nak. Saya dia habis dunia air. Kita pernah go. Baik. Angkat apa lagi? Angkat dia. Tak. Ini berai, anggur dan ini tak ter. Pagi. Mungkin lain dia mana yang terbaik. Pulang, panik sini. Gambar buskan, apa yang sudah? Baik, Buria. Kau tidak bisa. Dari sini dengan ger. Hai. Saya tidak nak ni. Nak di sana. Dari berapa nak minum salah? Tak ter, tak ter. Oi, Rakyat. Apa? Kau isi tahu dong si beri pungsa ni lah. Siapa lagi aku? Ini settingan. Dia pungsa ya. Gimana tu ini pakai nama lah? Kau dah ada ngawang apa? Silo tinggi, silo. Hei, diam je. Tu ini pakai jingga sila tu nang siapa bergaya? Malu. Bete mau tu ya. Noko sopi ke menciri. Oh, noko sopi ke. Asurin jadi ngawang apa? Biar sompok jadi jolo জীবন মিশন আসুনি ni jadi. জনজীবন মিশন আসুনি জনজীবন মিশন আসুনিनि दारै मिरु सोरखारा हादोरनि गासैबो सोहोर नोगोर गामि नखर गोग्गो लोंग्रा दै राननानै होनो थाखाय थिरांथा लादों आरो बेयो आबुं महर लागोन
내일은 내집의 마이카야 멋지든 왜 많이 드신다? 많이 드신다 너 앞에 네 함정으로 되시방 코스로 팔아가네 그산 니파에 너희가 너그난 거예요 능자는 거 जायफोर जायगायाव दैनि आंखाल बैफोर जायगानि आइजोफ्रा बेसेबां खस्थ' खालामनानै हाग्रा बंग्रा बारनानै गोजान गोजाननिफ्राय दै लायनो गोनां जायो आरो मोनसे खोथाया जाबाय जोंनि हादरनि बांसिन सुबुङानो गोग्गो लोंग्रा दै मोनलोङा नङा होमबा रायजोफोर जायनि जाहोनाव बायदिसिना बेराम जायो आरो थामथि खारना जाबाय दा सुबुंनि अनजिमाफ्रा ओरैबायदि बांगासिनो दङ बै हिसाबै दैनि नांगौथियाबो बारा जानानै दङ मोनथिदों बेफोर गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मिरु सरकारा सानै हयै बै आसनखौ आखायाव लादों बुजिदों बाला हामा दैनि फुंखायानो गैया हायो बिहामजो हायो बेफोर जायगायाव जायफोर जायगायाव गोबां दै दङ बैफोर जायगानिफ्राय पाइपनि दारि लानानै फैगोन आरो बैखौ लोंनो हानाय खालामनानै साफा खालामनानै मुलि बाहायनानै न'खर न'खर राननानै होनाय जागोन आरो मोनफ्रोमबो गामियावनो मोनसे सामलाय आफाद थागोन आरो बै सामलाय आफादनि सोद्रोमाफ्रा बै गामिनिनो जागोन जाहाथे बेयाव मायबाफोर गाज्रि जायोबा मेसिन पाइपफोरा गाज्रि जायोबा पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टआव थांनानै थाबैनो खबर होनो हायो नङा होनबा बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाबाय जिहेतु जोंनि दायनि नाब्ला मेब्ला इसेबां गिदिर फरायनानै न'आव ओरैनो जिरायगासिनो दं नङा होनबा बिसोरबोथ' मायबा मोनसे साख्रि मोननायनि सुजुग मोनगोन जिहेतु जल जीवन मिशन आसनिया जोंनि बयनिबो मोजांनि थाखाय बेनिखायनो बे आसनिखौ हेफाजाब होनाया जोंनि खामानि बुजिदों राखे बुं नांगौ दा जों जायफोर फुंखानिफ्राय दै लोंगासिनो दङ बैफोर फुंखानि दैफोरा जोङो गोग्गो होननानै हमनो हाया नङा होमबा बेयाव बायदिसिना बिजानु थानो हायो दैनि दारै उदैयाव हाबनानै बै बिजानुफ्रा बायदिसिना बेराम सोमजिहोनो हायो आरो बेराफारसे नाय कुवा दंखल दैखर बैफोर जेब्ला गाज्रि जायो बेखौ फाहामनोबोथ' फैसा नांगौना नाथाय गोरिब गुन्द्रा मानसिनि आखायाव सानफ्रोमबो फैसा थाबाय थायाना नङा होमबा बेनिखायनो सरकारा सानै हयै आसनिखौ लादों आरो बेयाव जों जेबो मेडिसिन बाहाया नङा होमबा आरो मोनसे खोथाया जाबाय दिनैनिफ्राय 10, 20, 30, 40 बोसोर उनाव हयथ' दैनि जेसेबां दै दङ दा बे खमायलांनो हानाय आरो बायदिसिना जायगायाव आर्सेनिकनि समस्या थायो आयरननि समस्या थायो बेफोर गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बे जल जीवन मिशन आसनिनि दैखौ न'खर न'खर जोबोद गोनांथि दङ बुजिदों आच्छा बे गामि नोगोर माबोरै जाथावा जानो बेनि थाखाय सरकारा गोबां रां खरस खालामदों आरो जागायजेननायनिफ्रायनो जोबथासिम बेखौ बिजिर नायनायनि थाखाय थिरांथाबो लादों बुजिदों बिहामजो नों आरो नांलाय खमलाय खालामनानै न'आव थांनायनि खोथाखौ दिहुनबाय थानांला नंगौ खारनो होनबासो दै गाबला फैयो नोंबो खम नङा बे फुंजानि माखौ एसेबां दावराव दावसि खालामबाय थायो बे न' खाथिनि मानसिफ्रा गाज्रि खोनायोना डिस्टार्ब जायोना फरायनाय गथ' दं खाथियाव जोबोद मोजां बाथ्रा होफैगोन दे बिहामजो सिन्था खालामनाङा होफैगोन दे बिदिब्ला जों थांदिनिसै बयबो नङा होमबा दे दैखौ थाब दा बाहाय मोनदों होननानै दे जाबाय नैथिं मोनसे दे रायजो राजा नोंथांमोन